दिनै बड'लेण्ड खौरां टेलिभिजनाव सासे गेदेमा सुबुंखौ हांख्रायना लाबोनाय जादों। बिथाङा जाबाय दुलाराय बर' फरायसाफोरनि मोनसे समनि गाहाय नेहाथारि। बिनि उनाव समाज सिबियारि हिसाबै बिथाङा गावखौ फसंथानो हादों। बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल गायसंनायनि उनाव बिथाङा बिसायख'थियाव आगान होनानै बड'लेण्डनि मावफुं सोद्रोमा जादों आरो दा समसिम बिथाङा बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिलनि सासे मैखोम मावफुं सोद्रोमा। बिथां गेदेमा मुस्रि लोमसाव दैमारि। बिथांजों जोङो बिथांनि जिउनि बागै माखासे बाथ्रा जों मिथिनानै लानि। बिथाङा फरायसा समावहाय माबोरैहाय गावनि जिउखौहाय बाबेन होआमोन, फरायसा गौथुमनि सासे दैदेनगिरि हिसाबैहाय माहारिनि मा हाबा मावनो बिथाङा लादोंमोन आरो राजखान्थियाव आगान होनानै दा समसिम बिथाङा गावखौ माबोरै फोनांथाबनानै दङ बिनि सायाव जोङो मिथिनानै लानि। लोगोसेनो बिथाङा बर' हारि थामोन्थानि बेलायाव मा बिथांखि दङ बिनि बागैबो जोङो सावरायगोन। बिथांखौ जोङो बड'लेण्ड खौरां टेलिभिजनाव जोङो बरायबाय आरो बिथांनो जों खुलुमनाय होबाय। खुलुमबाय। गोजोन्थों। नोंथाङा दा समावहाय सासे बर'नि हारि थामोन्थानि बिथिङाव राजखान्थि बिथिंनि गेजेरजों आगान होनाय सासे सुबुं। नोंथाङा नोंथांनि जिउनि आगु समनिफ्राय दा समसिमनि गोलाव जेनाखि जिउनि जारिमिन बे बाथ्राखौ बुंफोरना लाग्रोबा मोजां जागोन। आंनि जोनोमा बगरिबारि गामि, खैराबारिनिफ्राय खोलाहा अनलि 5 किल'मिटार्स। बेनिफ्राय जोङो 1976 माने बगरिबारि गुदि फरायसालियाव फरायनानै 1985 बेयाव जोङो भेरगाव उत्सव बिद्यापीठ बेनिफ्राय जोङो मेट्रिक होदोंमोन। ओमफ्राय बे मेट्रिक होनायनि उनाव आङो खैराबारि हाई सेकेन्डारियाव माने फरायदों। ओमफ्राय बिनि उनावनो टांग्ला कलेजनिफ्राय माने डिग्रिखौ 1994 माने लादों। दा ओमफ्राय जोङो बै समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 1984निफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा आनसलिक कमिटिनि जोङो साफा सोद्रोमामोन। आरो बेनि उनाव 1992निफ्राय आङो खैराबारि आनसलिक बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि माने जादों। बेनि उनाव आफादगिरि जाबोदों। ओमफ्राय 98निफ्राय आङो दुलाराय बर' फरायसा आफाद, बै समाव दरं जिल्ला बर' फरायसा आफादमोन, बे समाव लेङाइ आफादगिरि जाबोदों। ओमफ्राय बिनि उनाव आफादगिरि जानानै माने 2001 मायथाइयाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि माने सायख'जादोंमोन बरमानि कनफारेन्सआव। आरो बै समनिफ्राय जोङो हारिनि थाखाय खामानि मावनो थाखाय जोङो सिन्था खालामबोदों बै समनिफ्रायनो, फरायसा समनिफ्रायनो। बे जाबाय जोंनि राव, जोंनि थुनलाइ बोरै फेहेरनो, जोंनि कालसारखौ बोरै फेहेरनो आरो लोगो लोगो जोंनि धोरोमबो दंफायो, बेखौबो बोरै फेहेरबावनो बेनि सोमोन्दैबो जोङो माने एसे फरायना मोननाय हिसाबै बेखौ फोसावनाय ओमफ्राय लोगोसे डेभेलप खालामनाय बेयाव जोङो बाहागो लाबोदों। दा नोंथाङा नोंथांनि फरायसा समनि बाथ्राखौ बुंदों, पलिटिकेल लाइफखौ नोंथाङा बुङाखै। जोंनि पलिटिकेल लाइफआथ' थोंजों पलिटिकेल गेलेनो होननानै जों फैयाखैमोन आरो बिदि साननायबो गैयामोन। दा ओंखायनो माने 2003 मायथाइ जितु 10 फेब्रुवारियाव बर' सुक्ति जाबाय, बे सुक्तिनि उनाव जोंनि बे हालामखौ, BTC हालामखौ मोजाङै सामलायनो थाखाय जायफोर आन्दलनकारि, बे आन्दलनकारिफोरानो मोनसे सिन्था खालामदों बै समाव। आरो बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोनसे राजखान्थिनि मोनसे सिन्थाखौ खालामदोंमोन। आरो खालामनाय हिसाबै माने 2005 मायथाइयाव बे बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPF बे हान्जाखौ दादों। ओमफ्राय बै दानानै जेब्ला BTCनि जेनेरेल इलेक्सन जायो, बे जेनेरेल इलेक्सनाव जों माने गेलेयो, जोंनो सुबिदा होयो, बे सुबिदा होदों आंनोबो। दा बे हिसाबै जों बे पार्टिनिनो जोङो बै समाव आङो नेहाथारि हिसाबै सायख'जादों बै समनिफ्रायनो आरो दासिमबो नेहाथारि हिसाबै दङ। खिन्थु जोंनि जोनोमनि गुदियाव जे जों राजखान्थियारि जागोन जों बेखौ माने जिउआव बिदि साननाय गैयामोन। बिदि बिबान होनायजों लोगोसे जोंनि रायजो राजाफ्रा माने सायख'दों। बेनि थाखाय आं रायजो राजाफोरखौबो धन्यबाद होदों, गोजोननाय बावहरदों आं रायजो राजाफोरखौ। नोंथाङा माने फरायसा जिउ एबा समाज सिबिनायनि जेनाखि दा राजखान्थियाव आगान होफैदों,
बे समाव नोंथाङा थुनलाइ सिबिनायनिबो माखासे माने जोङो रेबसुं मोननाय जादों रेकर्ड मोननाय जादों जोंथ' बिदि होननानै बारा बिदि जों लिराखैबो नाथाय मोनसेल' जोंनि ओनसोलाव मोनसे मुंदांखा माने थानसालि दङ बेनि मुङा ताम्रेश्वर देवालय आरो बे देवालयनि सोमोन्दै गोबां माने जारिमिन लिरगिरिफ्रा किसु बाथ्राखौ लिरलांदों आरो बे बाथ्राखौ लिरनायावनो जों फरायनानै बेनि सोमोन्दै बै समाव 1200 मायथाइयाव बे बर'फ्रा जे बे ओनसोलाव मोनसे सिभिलाइज सोदोमस्रि गोनां हारि हिसाबै माने गसंथादोंमोन ओंखायनो बे मन्दिरा जोंनि थाखाय जोबोद गोनां आरो बे मन्दिरा जोंनि सिभिलाइजेसन माने बेखौ माने फोरमायो बै समनिफ्रायनो 1200 खतिकानिफ्रायनो फोरमायो दा ओंखायनो बे मन्दिरजों लोगोसे जोंनि बे हालामाव फ्राय 60-70तासो माने गिदिर गिदिर माने फुख्रिफोर दङ बै समनिफ्रायनो बेफोर फुख्रिफ्रा एकदम जोबोद गोजाम गतिके जोंनि बे एलेकायाव जोंनि माने सुबुं माने थानाया दानि नङा गोबां बोसोरनि हयतो जानो हागौ गतिके बेफोरनो मोनफा मोनफा नेरसोन जेरै ताम्रेश्वर देवालया मोनफा नेरसोन दा बिदिनो माखासे फुख्रिफोर दङ बे फुख्रिफोराबो जोंनि मोनसे नेरसोन आरोखि दा बे ताम्रेश्वर माने देवालयखौनो लानानै नोंथाङा बिजाब लिरदोंमोन बेनि मुङानो जाबाय बे बिजाबनि मुङा मन्त्रि बांलानि जारिमिन आंनो सासे दंफायोमोन बिरेन चन्द्र बर' जों सानैजों एसे स्टाडि खालामनानै बे लेखाखौ लिरनाय जादों आरो गुबुन गुबुन सबिनेरफोर एबा लाइसिफोरबो मोनफा मोनफा बिदि सम सम नायनानै मोनफा माने बिदि लिरबोदों आर्टिकेल लिरबोदों खिन्थु बिदि बिजाब आकारै आङो बिदि लिरफेराखै माने नोंथांनि बे लिरनायफोराव जों मोननो हादों आरो नोंथांनि जोंनि लिरनायनि केपासिटि टेकनिक आरो लिरनायनि माने जेनाखि खायदा कौशल बेफोरो जोबोद राफोद आरो नोंथांनि बे जेनाखि बिजाब बे बिजाबाथ' दा बाजाराव मोननो थाङा नायनि जोङो माने फैबाय थानाय समफोराव जों बेखौ आरोबाव माने फोसावबावगोन जाहाथे लेखा आकारै आरो फोसावनानै जोंनि जारिमिनखौ जाहाथे जोङो पाब्लिकनो फोरमायनानै होनो हायो बेनि थाखाय जों आरो थांखि लाबावगोन आच्छा दानिया जों फैनि जे फरायसा जिउ नोंथांनि फरायसा जिउआव नोंथाङा ससियेल वार्कआव माने माहारियारि हाबाफोराव गोबां नांथाबनाय जादोंमोन दा बैफोरनि मोनसे जाथाय नोंथाङा जि जाथायखौ माने अरायबावनो हाया जिउआव बेखौ नोंथाङा बुं अरायबावनो हाया फरायसा समनिफ्रायनो जों बे समाव जों जोबोर इन्टारेस्टमोन बे नाटक खालामनायाव थुनफावथाय खालामनायाव आरोखि तारमाने बे थुनफावथायबो जों खालामबोदों दा बे मोनसे एकदम मोनसे रिमार्केबल जाथाय आरोखि जों खालामबोदों बेखौ नोंथाङा 2001 मायथाइनिफ्राय 2003 मायथाइसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि माने गाहाय नेहाथारिमोन आरो बै समाव माने बर'फोरनि गेजेराव माने गावजों गाव एना एनि एबा माने गिलायलायनाय बे थासारिया दंमोन सानजानिया सोनाबनिजों सोमोन्दो गैया साहानिया खोलाजों सोमोन्दो गैया बिदि थासारि समाव नोंथाङा गाहाय नेहाथारि जादों बर' फरायसा आफादनि दा बै समनि एक्सपिरियेन्स नोंथाङा माबायदियै माने बे गौथुमखौ डिल खालामदोंमोन दा बै समावथ' जिहेतु जों गावबा गावनि गेजेराव एना एनि जानानै गोबां माने गावजों गावनो आरोखि जिउ फोजोबलायनायबो जादों जोङो मोनसेल' रायजो जानो आसोल माने थार बाथ्राखौ जों बुंदोंमोन जे जोंहा बर'फ्रा माने थामोनथानि थाखाय जोंहा आलादा रायजो जों मोनथारनांगौ जोंनि रावा जौगानांगौ जोंनि हारिमुवा जौगानांगौ दा जिहेतु आबसुनि संबिधानाव लिरनायानो दंखायो बे हिसाबै जों बेखौ जौगाहोनांगौ आरो जों बेखौ पाब्लिकनि गेजेराव जों लांदों ओमफ्राय जोंनि जारिमिना जिहेतु होनखायो बर'फ्रा मोनसे समाव बे नर्थ इस्टखौनो खुंदोंमोन जों बेखौ जारिमिनाव फरायनानै जों मोनदों दा बे हिसाबै जोङो जोंनि अधिकारखौ निस्सय कनसिडार खालामथारगोन भारत सरकारा होगोन जोंनो दा बेखौ मोनसे जोंहा डिटारमाइन आरो दानो होनखाबाय उनावब्लाबो जों मोनगोन बेखौ माने आलादा रायजोखौ खिन्थु जोङो माने सम एसे नायनांगोन जों थासारिफोरखौ नायनांगोन राजखान्थिनि थासारि बे जोंनि ओनसोलनि जेरै एटमस्फियार बे एटमस्फियारखौबो जों एसे नायनांगोन बेखौ नायनानै जों एसे नेनो हानाय एसे धैर्यबो जों थानांगोन कारण जोंनो दानो होआ जों दा लुबैदों खिन्थु जों बेखौ माने थाबैनो जे जों मोनगोन जों बेखौ माने जों सानाखै माने जों मोनगोन जेब्ला जोंनि मावनाय दांनाय साननाय हनायफ्रा एकदम मोनफ्रोमबो दिगनिफ्राय मोनफ्रोमबो साइडनिफ्राय एसे डेभेलप जालांगोन थारमाने आं सोंनाया जाहैबाय जे
2001 इं मायथाइनिफ्राय 2003 इं मायथाइसिम बोसोरनै नोंथाङा दुलाराय बर' फरायसाफोरनि गाहाय नेहाथारि आरो बै समाव गावजों गावनि गेजेराव एना एनि दा बेबायदि समावनो नोंथाङा गाहाय नेहाथारि जाबाय दा बै समावहाय नोंथाङा बे बर'फोरखौहाय माने ज' खालामनाय एबा बे एना एनिखौ गारनायनि बेलायाव मा मिशन लायामोन? जोङो बै समाव ओरैबायदि मिशन लादोंमोन जे जोङो खौसे जायाब्ला जोङो जेबो मोननाय नङा। ओंखायनो बेखौ जोंनि सोरबा बिरोधि हानजाफोर दंब्लाबो बिसोरनो जोङो फोरमायनानै होदोंमोन आरो बिसोरखौ जों लोगो हमदोंमोन। जोंनि बै समाव मोनसे बिसास दंमोन जे जायफोरनिखि मुभमेन्टआव माने इनभल्भ जाबोबाय बै समनि लिडारफ्रा जुदियाव जों राजखान्थियाव एसे बेले बेजे जानानै दंमोन अब्लाबो जोङो बिथांमोनखौ लोगो हमै हमै जों खौसेयै जादोंमोन ओमफ्राय खौसेयै जोङो डिमान्ड हैनो थाखाय जोङो सापर्ट खालायदोंमोन। जेरै जोङो बिनाय कुंगर बसुमतारी बिथांमोनखौबो जोङो माने लोगो हमहैदों ओमफ्राय बै समाव जोंहा माने आसामनि मन्त्रि दंमोन जोंनि उदालगुरि जिल्लायावनो बिथांखौबो जोङो लोगो हमहैदों। गतिके जोङो बिथांमोनखौ खौसेयाव फैनानै जोंनि रायजो बिनायखौ आरोबाव जरदार खालामनांगौ जों बेखौ हांख्रायदों। बिथांमोनहा माने एना एनियाव दंमोन आरो दंमोन माखासेया माने माखासेया जों गावजों गाव एना एनि जानायखाय सोरबा गिनानैनो जा बा सोरबा एसे माखासे जाहोननि थाखाय एसे आनज्रायनानै दंमोन बिथांमोनखौ जों खावलायदोंमोन जे जाथिनि सार्थ'आव जोंनि सार्थ'आव जों खौसे जाफिननानै जों आरो संग्राम खालामफिननांगौ सोमावसारफिननांगौ अब्लाना जों माने मोनहैनो हागोन बे बाथ्राखौ फोरमायनाय जादोंमोन। आरो बे हिसाबै रायजो राजा आरो जोंनि सिगांनि जिथु लिडारफोर दङ बे लिडारफ्रा खिन्थु फैफिनदोंमोन। बड'लेण्ड लिबारेसन टाइगार BLT बिथांमोनहा माने आलादा रायजोनि थाखाय हाथियार लानानै सोमावसारबाय थादोंमोन जि समाव नोंथाङा दुलाराय बर' फरायसाफोरनि गाहाय नेहाथारि आरो बै समावनो माने NDFB नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड बिथांमोनहाबो हाथियार लानानै बर'फोरनि उदां हादरनि थाखाय सोमावसारदोंमोन। दा बै समाव माने नोंथाङा गाहाय नेहाथारि बे गौथुमारि बै समाव नांज्लायलायनायबो जादोंमोन। दा बैफोर माने नि बेलायाव नोंथांनि माने जेनाखि रल नायबा नोंथाङा गावनि थाखाय माने गावनि सेफटिनि थाखाय मा मेजार लानो गोनां जायामोन? जोंथ' NDFB जेनेबा बिथांमोना एकेबारे मोनसे माने आलादा राष्ट्र बिनायनि जिथु बाथ्रा बुंदों खिन्थु प्रेक्टिकेलाव बियो जागोन ना जाया आरो बेखौ बिनो थांनायाव जोङो माने भारत हादरनि बेरेखा होननानै बुङोब्ला जोंनि पुलिस मिलिटारिफोरनि जिथु माने अत्याचार जिथु जागोन ना बेखौ जोङो माने रायजो राजाफोरनो जों फोरमायनानै होदोंमोन। गतिके जोङो माने भारत हादरनि सिङावनो मोनसे आलादा रायजो माने बिनानै बियोब्ला बिथांमोना जोंखौ जिहेतु जोंहा संबिधानाव अधिकार होखानाय दङ बेखौ बियोब्ला निस्सय बिथांमोना होथारनांगोन। जोङो भारत हादरनि जुदि एकदम बिरोधि खालामोब्ला हयथ' जोंनि सायाव बिथांमोननि नाख्रेबनाया बांसिन जागोन बे बाथ्राफोरखौ जोङो रायजो राजा आरो प्लास बिसोरनोबो जों मोनसे मेसेज होदोंमोन बै समाव जे जोङो माने आलादा एकेबारे माबा बियालाबासिनो राष्ट्र बियालाबासिनो मोनसे सभरेनिटि कान्ट्रि बियालाबासिनो जों जुदि सेपारेटिस्टखौ जों बियोब्ला बिबाय थायोब्ला निस्सय मोनसे समाव जोंखौ कनसिडार खालामथारगोन जों बेखौ बुंदोंमोन। खारन मानो आं दानि होनबायानो मानो बर'फ्रा दानि नङा जों मोनदों महाभारत जुगनिफ्रायनो बर'फ्रा बेखौ रुल खालामबोदों। कामरुप कामरुप दासो आसाम जाफैदों कामरुप रायजो जोङो माने खुंबोदों जोङो कामरुपनि सिगाङाव जोङो प्रागज्यतिसपुर जोंनि राजा महाराजाफोर दंमोन बे प्रागज्यतिसपुराव बिनि आरो सिगांनि बाथ्राफोर दङ नरकासुरनि दिननि बाथ्रा गतिके बे बाथ्राफोरखौ जोङो माने फरायनानै मोन्दों लेखायाव मोन्दों। गतिके निस्सय माने भारत सरकारनि माने जिमानखिनि माने अफिसार दङ अफिसियेल्स मानसि दङ बिथांमोना निस्सय बेफोरखौ बुजि मोनगौ बिथांमोना मिथिगौ जोंनि जारिमिनखौ मिथिगौ। गतिके ओंखायनो बिथांमोना फैयै फैयै बे 2003 सननि 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जे जोङो सुक्ति मोनसे खालामबाय बे खालामनायनि एकमात्र आं सानो जोंनि इतिहासखौ बिथांमोना नायफिननानै जोंनो बेखिनिखौ होदों खुंनो थाखाय होदों। नोंथांनि दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव BLT बड' लिबारेसन टाइगार बेखौ नोंथांमोना सापर्ट खालामदोंमोन बा सुंथाबाय थादोंमोन बे गौथुमखौ? खोथाया जाबाय मा माने BLT बै समाव जिहेतु सेपारेटिस्ट बिथांमोना बिथांमोना बेलेग राष्ट्र बियाखै दा बेनिखायनो जोङो माने बिथांमोना अस्त्र लानानै खालामदों बेयाव जोंहा एसे माने माबा दङ मा होनगोन बेखौ जोङो माने सापर्ट बिथांमोननि जिथु मुभमेन्ट जों बेखौ सापर्ट खालामलांदों खिन्थु जोङो हाथियार दैनो जों होआखै सोरबा मानसि सिथारनायजों जों खामानि जानाय नङा सोरबा माने गाज्रि खामानिजों माने खामानि जानाय नङा जों बेखौ सानो आं फोथायनाय दङ।
गतिके डेम'क्रेटिक जों बे मुभमेन्टजोंनो जोङो रायजोखौ जों मोननो हागोन बेखौ जोंहा फोथायनाय दंमोन बे समावबो जों फोरमायनानै होदोंमोन आरो बे हिसाबै माने जों सानो माने बिथांमोननि मुभमेन्टनि गेजेरजों दिनै जोंहा मोनसे मा होनगोन बेखौ जों गसंथा फैनो हादों। दुलाराय बर' फरायसाफोरा बा नोंथाङा बुंबोदोंमोन जे हाथियार दैनायखौ जों फसन्द खालामा। अबयसे सेपारेट स्टेट उइदिन द टेरिटरि बाउन्डारि अफ दि इन्डिया भारत हादरनि संबिजितनि सिङावनो आलादा रायजोआव सापर्ट दं नोंथांमोना बुंदोंमोन नाथाय हाथियार लानानै सोमावसारनायखौ जोङो माने गनायथि होदोंमोन। दा माने दुलाराय बर' फरायसाफोरा बे मिशनजोंनो थांबाय थादों। दा BLT-आ हाथियार लानानैथ' सोमावसारदोंमोन नोंथांमोना BLT-नि माने सोमावसारनायनि जिनिखि मटिभ आलादा रायजो बेखौ सापर्ट खालामदों खिन्थु हाथियार लानानै माखासे एक्टिभिटिफोरखौ लाइक खालामाखै। दा बाथ्राया जाबाय मा BLT भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव मोनसे सुक्ति जानानै थांबाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालि। दा बिनि उनावहाय गभर्नमेन्ट जाबाय BTC गभर्नमेन्ट जाबाय। BTC गभर्नमेन्ट जानायाव दानिया इन्टारनेल काउन्सिल खुंनो थाखाय BLT-नि दैदेनगिरिमोनखौनो माने बिबान होबाय। बिनि उनावहाय इलेक्सन जाबाय। इलेक्सन BTC इलेक्सन फैनोसै BTC इलेक्सन फैनाय समावहाय पलिटिकेल पार्टिनि खोथा फैबाय। दा बेवहाय BLT-नि मेक्सिमाम माने दैदेनगिरिफोरानो बे पलिटिकेल पार्टिनि एबा BPF दोलोनि दैदेनगिरि जाफैबाय। दा नोंथाङा दुलाराय बर' फरायसाफोरनि गाहाय नेतामोन नोंथाङा BLT-नि जे दैदेनगिरिमोन दंमोन बिथांमोना राजखान्थि पार्टि दैदेनदों दा बेजों नोंथाङा सामिल जाबाय। दा बै समाव जिहेतु सक्तिखौ बे बड' एकर्डखौ मरेल माने जों सापर्ट होनानै भारत सरकारनो बै समाव जोङो माने गांसे माने लिरनाय माने होदोंमोन। बे हिसाबै जोङो खोनानो गासिबो सानलाय हलाय माने जोङो भारत सरकारनिनो बे जितु 6 एरेन्जमेन्ट बे एरेन्जमेन्टखौ जोङो वेलकाम जों खालामदों। दा बे हिसाबै वेलकाम खालामनाय हिसाबै जोङो गासैबो बे समाव जोंनि बे जेसेबांखिनि जों हालाम माने 4 जिल्ला जों मोननो हाबाय। बे 4 जिल्लाखौ मोजाङै खुंफुंलांनो थाखाय जौगासार होनो थाखाय जों एखेलेगे माने माबा खालामदों माने मोनसे प्लेटफर्माव फैनानै आरो मोजाङाव जों मोजाङै खुंलांनो थाखाय जोङो नाजादों। दुलाराय बर' फरायसा आफाद नोंथाङा गाहाय नेतामोन दैदेनगिरिमोन। नोंथाङा राजखान्थिनि थिलियाव आगान होनाय माने नोंथाङा BPF-नि दैदेनगिरि जाफैबाय आरो EM-बो जाबाय बड'लेण्डनि। दा नोंथांनि जिनिखि दैदेननाय गौथुम बेयो थाबोबाय। दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो नोंथां दैदेननाय नोंथांनि जिनिखि पलिटिकेल पार्टि गोरोबनाय गैया बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? दा जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे फरायसाफोरनि मोनसे आफाद बे आफादा जोंनि फरायसाफोरनि जेंना आरो लोगोसे जोंनि हारिनि जिफोर जेंना बे जेंनाफोरखौ लानानै बिथांमोना आन्दलन खालामदों। आन्दलन खालामलांबाय थागोन खालामलांथों जों बेखौ आसा खालामो। खिन्थु जों मोनसे बै समावनो मोनसे सिन्था खालामदोंमोन जे 2003 मायथाइयावनो जे मोनसे पलिटिकेल पार्टि दानानै बेखौ जायफोरनिखि आउटगयिं जाबाय आबसुनि आरो लोगोसे BLT-नि जायफोरनिखि माबा जाबाय सुक्ति खालामग्रा जोङो खौसे बेखौ मोनसे पलिटिकेल प्लेटफर्माव फैनानै मोजां खुंलांनायनि थाखाय जों सिन्था खालामदोंमोन। बै समावथ' बेखौ आबसुआबो सापर्ट दंमोन दानानै होदोंमोन आबसुआनो। जोङो दा नोंथांनि गावारि बिथिंजों सावरायनो नागिरदों जे नोंथाङा राजखान्थियाव थानानै गावखौ माबायदि मोनदों? आंथ' आगोलावनो होनखांबाय राजखान्थियाव फैनायनि बाथ्रायानो गैयामोन। जास्ट जोङो बै समाव बर' हारिनि मोनसे थामोनथानि थाखाय जितु आन्दलन खालामदोंमोन माने बड'लेण्ड जानांगौ बै समाव जोङो बिदि मिशनजोंसो एकदम सहैथारनांगौ मोनहैथारनांगौ बे मिशनजों जोङो माने मुभमेन्ट खालामदोंमोन आरो मुभमेन्टआव जोङो बाहागो लादोंमोन। दा बिनि उनाव जिहेतु BTC मोनसे एकर्ड फैबाय बेनि उनाव पलिटिकेल मोनसे हानजा दाबाय। दा हानजा दानाय हिसाबै बिनि जोंनि जौगालु खामानिफोरखौ जों मावनो थाखाय जोङो सिद्धान्त लादों। नोंथाङा राजखान्थिनि थिलियाव फैनानै गावखौनो माबायदि मोनखो? दा रायजो राजानि खामानिफोरखौ मावनानै जों जोबोर मोजां मोनदों। जोंनि माखासे बेकार सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो साफा सानै जोङो साख्रियाव थिसननानै बिसोरनि माने जिउखौ एसे सुंथानो माने मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। आरो गोदो जिहेतु ब्लेम मोनसे दंमोन बे लेखायाव जेबो खामानि जायाखै। दा जिहेतु BTC मोनखांनायनि उनाव गोबां खामानि जाबाय दा ओंखायनो रायजो राजाफ्रा मोजां मोनदों। बे मोजां मोननायखौनो जों दा मोजां मोनदों। नोंथाङा बड'लेण्डनि
मावफुं सोद्रोमा हिसाबै गोबां बोसोर बुंनो थाङोब्ला फैगौ माने एप्रिल दानाव 15 बोसोर जानोसै दाननैल' थारसै बे 15 बोसोर गोलाव माने समाव नोंथांनि गोसोखांथावसिन एबा नोजोरथावसिन एचिभमेन्ट एबा मावफुंनाय दायो आं बिदि खोनाना एचिभमेन्ट होननानै बारा सानाखै आङो खिन्थु आङो सासे माने पलिटिकेलि मेम्बार जानानै जिफोर रायजो राजानिफोर लुबैनाय बे लुबैनायफोरखौ माने सुफुंनो नाजाग्रा सासे सुबुं सासे MCLA आरोखि दा बेनिखायनो जोङो नाजादों जोंनि ओनसोलाव जोंनि रावा जौगानांगौ बिनि थाखाय स्कुल कलेजखौ जोङो मोजां खालामनानै होनांगौ बिनि थाखाय एसे खामानि मावदों जोंनि माने मा होनगोन हारिमुवा थांनानै थानांगौ बिनि थाखाय जों एसे हमना ला मिउजिक कलेजबो जों गायसनदों गतिके बेफोरनि गेजेरजों जोङो जोंनि हारिमुखौ जौगाहोनो जों नाजादों जोंनि धोरोमाबो जौगानांगौ बेनिखायनो खोनादोंना जोंनि खैराबारिनि खोलाहा थानाय माने हिरिम्बा पोस्ट हारियालि बेयाव जोंनि हिरिम्बा बाथौ थानसालि मुंनि मोनसे गायसननानै दिनै बिनि गेजेरजों माने बाथौखौ एसे जौगाहोनायनि थाखाय जों सिन्था खालामदों जोंनि मुंख्लंफोरखौ माने गोजोरै जाहाथे जों लाखिनो हायो बिनि थाखाय जोङो खैराबारि टाउन खाथियावनो मुंख्लं गार्डेन मुं होनानै बिथां माने 47 सुबुंनि जितु मार्टियार्स बिथांमोननि जोङो गोसोखांथि हिसाबै मोनसे खाम्फा जों बानायदों गार्डेन बानायदों दा बेफोरखौ जों खामानिखौ मावजोबलांदों आरो बर'नि गिबि राजा जों सोबानो जारिमिनाव जों मोननो हादों जे महिरंग माइरं दे बे माइरं राजानि मुङाव जों मोनसे फावथिनासालि जोङो लुफुंनो हादों दा बेनि अनगायैबो फिसा फिनला माखासे जों खामानि मावदों दा बेनि थाखाय जोङो मोजां मोनदों नोंथाङा आलामनि जाफुंसारनि खोथा बुंदों नेसनेल इस्यु बर' हारिनि थाखाय माबा मोनसे गोसोखांथावसिन मा स्किम नोंथाङा इमप्लिमेन्ट खालामदों दा आंथ' सानो नैफोरनो मोनसे नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि मोनफा मोनफा जाहैगोन भबिष्यत जों जुदि आरो मोजांसिन बानायनो हायोब्ला दिनै हिरिम्बा बाथौ थानसालि बियो जोंनि आसामनि गेजेरावनो मोनसे मा होनगोन बेखौ मुंख'जाथाव मोनसे थानसालि बे जाय माने खालामनो हादों बे जोंनि ओनसोलनि थाखाय जोबोद गोग्गाथावना बाथ्रा दा आरो लोगोसे नै मुंख्लं गार्डेन बेबो मोनसे जोंनि बे ओनसोलनिल' खोथा बे रिप्रेजेन्ट खालामाखै जोंनि सारा जोङो आसामावनो माने जायफोरनिखि मुंख्लं जाबाय बे मुंख्लंफोरखौ जों जे गोजोरै लाखिनो हादों बे मोनसे जोंनि देरहासारनाय आरोखि नोंथाङा जिउआव आरो मा जाबोनायनि थांखि आङो बिदि जेबो थांखि लायाखै खामानि मावलांगोन माखासे बहुद दङ जोंनि रावखौ फेहेरनांगौनि बाथ्रा आंथ' सानो दाबो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा ओंखारनानै जोंनि जायफोर बर' मानसिफ्रानो रावखौ रोङा बेफोरखौ मोनफा मोनफा मिशन लानानै जोङो फोरोंहैनायनि जोङो थांखि लानांगौ जेरै बेंगलाव जोंहा जोंनि रावखौ मोजाङै माने फोसावहैनांगौ बिदिनो नै दाखालिबावैसो जों बर' साहित्य सभानिफ्राय मिथिबाय जोंनि सनवालफ्रा बर' राव सोलोंनो थाखाय माने 10टा माने बर' राव सोलोंग्रा सेन्टार खुलिबाय बे जोबोर मोजांनि बाथ्रा आरो दा जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जायफोर गोरों बिसोर मिशन लायै थांनांगौ बेफोराव थांनांगौ कारण जों मोनसे जोंनि जारिमिना मोनसेयानो आं नोंथांनि खोथाखौ सोंदों नोंथांनि गावनि बाथ्राखौ सोंदों नोंथाङा जिउआव मा जादों दाथ' नोंथाङा पलिटिक्सजों इनभल्भमेन्ट दङ आरो उनावहाय मा जाबावनो गोसो दं आं बिदि जाबावनायनि जेबो थांखि गैया दे आङो फ्रन्टआव फैलांबाय थाबा आं बेखौनो मावलांबाय थागोन पलिटिक्सखौनो नोंथाङा जिउ जोबनायसिम पलिटिक्सखौ आङो बिदि माने एकदम माने पार्मानेन्ट होननानै आं साना दे आङो नियार इन फिउचार आंथ' एसे लेखा फरायबावगोनसो जोंनि जारिमिननि बाथ्राफोरखौ जों फरायगोन एसे लिरगोनबो उननि जेनेरेसनफोरा फैनानै जाहाथे माहारिखौ बोरै दैदेननांगौ बे बाथ्राफोरखौ माने एसे जाहाथे जों दिथा होलांनो हायो बिनि थाखाय जों नाजागोन थारमाने नोंथाङा पलिटिक्सआव थाबाय थायालासिनो बे लिरनायावबो नोंथाङा बाहागो लानो आं बिदि सानो जों दा पलिटिक्स गेलेब्लाबो जों जेनेबा एफा एनै जोङो लिरनाय जों सरसा खालामो बे हिसाबै जोङो पलिटिक्सआनो जे मोनसे माबा माने हारि सिबिनायनिल' मोनसे माने लामा आं बेखौल' सानाखै जोंनि हारि सिबिनायनि अनेक माने दङ जोंनि रावखौ फेहेरनांगौनि सायाव जोङो बोरै रोखोमनि माबागोन माने बोरै खामानि मावगोन बिनि सायावबो जोंनि धोरोमखौ जौगाहोनायनि माने सायावबो जोंनि कालचाराथ' अनेक दं जों दा जौगाखांहोनोसो हायाखै
खिन्थु आं नुना मोनदों आं जोबोर गोजोननाय मोनदों दे माने बे माने 20 बोसोरनि गेजेराव खिन्थु 20 बोसोरनि सिगाङाव जोंनि कालचार जेसेबां माने गोजौमोन दा बहुत आपडेट खालामदों जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा ओंखारनायफ्रा जायफोरनिखि बे फिल्डआव खामानि मावदों बिथांमोना बहुत आपडेट खालामदों बेनि थाखाय माने बहुत गोजोननाय मोनदों आरोखि नोंथाङा फरायसा समनिफ्रायनो ससियेल वर्कजों एबा माहारियारि हाबा हुखाजों सोमोन्दो थाबाय फरायसा जिउनि उनावहाय नोंथाङा राजखान्थिनि थिलियाव आगान होफैबाय दा बेनि गेजेरजों नोंथाङा हाबा हुखा खालामबाय संसार जादों खिन्थु नोंथाङा बबे समावहाय न'खरनो सम होनो हायो दा समथ' होखाथारनांगोन सम होनांगोन जोंनि गथ'फोरखौबो जों मोजां खालामनांगोन गतिके जों जिहेतु जेनेरेसन जों बानायनो नागिरदों आंनि गथ' गथायजों लोगोसे जोंनि साखाथि फाखाथि थानाय गथ' गथायफोरखौबो जों जौगानायखौ लुबैयो ओंखायनो जोङो गथ'फोरखौ बांसिन अनो आच्छा खैराबारि हालाम होननाय लोगो लोगोनो जोङो माने मख'थाव माखासे बिथिंफोरखौ जों नोजोर होनो हादों जे बेवहाय हारिमुवारि गोबांथार गेदेमा सुबुंफोर दङ आरो बेवहाय फरायसालिमाफोर दङ सोलोंथाइनि बिथिङाव गोबांथार माने कन्ट्रिबिउसन लानो थांगासिनो नोंथाङा बेजों लोगोसेनो नोंथाङा दहायसो मख'बावबाय माखासे बे जारिमिनारिनि बाथ्रा जे देवालयनि बाथ्रा बुंदों नोंथाङा आरो बिदिनो बाथौ थानसालिनि खोथा बुंदों दा बिदि माखासे माने जे नोंथाङा फसंथान बेवहाय फसंनो हादों दा बे फसंथानफोरखौहाय माबायदियै इउटिलाइज खालामनो नागिरदों इउटिलाइजनि खोथायाथ' बे माने इउटिलाइजनि खोथा नङा जोंनि जितु सिभिलाइजेसन बे सिभिलाइजेसना जाखांफिननांगोन जोङो गोदो एखे निजस्व भाबै दंखायोमोन जोंनि कालचार दंखायो धोरोम दंखायो भाषा दंखायो जेरै सुनिति कुमार चेटार्जीमोना लिरलांदों बे बर'नि सायाव बिथाङा लिरलांदों किरातजन कृतियाव बिथाङा गोबां बाथ्रा लिरलांदों बिनि अनगायैबो दि प्लेस अफ आसाम इन द हिस्ट्रि एन्ड सिभिलाइजेसन बायदि लेखायाव बे मोनसे समाव जे माने बर' रावा बे नर्थ इस्टआव मोनसे लिंकुवा माने फ्रांका भाषामोन लेंगुवेजमोन गतिके बेफोरखौ जोङो माने फरायनानै दा जोङो बोरै माने जोंनि साखाथिफोरनोबो जोङो बुजायना होनो हायो जोंनि रावजों बेखौ जों नाजानांगोन दा बे माने हिस्ट्रिकेल बेखौ जोङो जाखांफिन होनो हानांगोन जोंनि सिभिलाइजेसना फैफिननांगोन जोङो गोमालांदों मोनसे समाव जोंहा गोमालांबाय जोंनि रावाबो गोमालांदोंमोन जोंनि धोरोमाबो गोमालांदों आरो कालचाराबो माखासे गोमालांदों बेलेगनिफ्राय हाबफैदेरदों दा बेफोरखौ जोङो एकदम थख' खालामजोबनानै जोंनि कालचारखौ जोङो गोजौ खालामनांगोन जोंनि धोरोमखौ जोङो आरो आवगायहोनांगोन जोंनि भाषाखौ रावखौ जों आरोबाव आपडेट खालामनांगोन नोंथांनि गोजोननाय होबाय नोंथाङा जोबोद मुखुब दा बे समावहाय राजखान्थिनि थिलियाव नोंथाङा गोबांथार हाबा मावनांगौ दं आरो गोबांथार माहारियारि हाबा हुखाजों नोंथाङा लोब्बा दङ नोंथाङा जोंनो बेखिनि सम होनो थाखाय गोजोननाय होबाय आरो बेखिनिजोंनो जोङो दिनैनि बे सावरायनाय हाबाखौ थुंगेबाय होननानै बुंनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय